मेथाइ लिरनो सानो खन्थाइ लिरनो सानो नोंखौनो लाना थियेटार अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब आइराखि थियेटारा गावसोरनि नायजाबखौ रायजो राजाफोरनो दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जागासिनो दङ। बाक्सा जिल्ला सालबारिनि कमलाबारि स्टेडियामाव आइराखि थियेटारनि तालिमा सोलिगासिनो। बे बोसोराव गांथाम समाजारि नायजाबखौ रायजोफोरनि गेजेराव दिन्थिनो साखाफारा जादों आइराखि थियेटारा। आइराखि थियेटारनि बे बोसोराव दिन्थिनो लानाय नायजाबफ्रा जादों पद्मधर बसुमतारीजों सुजानाय गोहोम, सिलिंखार सायनासालि आरो गुबुन मोनसेया जादों बे आइराखि थियेटारनि बिगोमा फांफुलि गयारीजों सुजुजानाय जेथो। मख'नो गोनांदि बे बोसोराव आइराखि थियेटारा 3 बोसोराव आगान होबाय आरो आइराखि थियेटारा रायजो राजाफोरनि गोबां अनसायनाय मोन्दों होननानै बिगुमा फांफुलि गयारीया फोरमायदों। बे समाव आइराखि थियेटारनि बिगुमा फांफुलि गयारी, नायजाब स्क्रिप्ट लिरगिरि पद्मधर बिथांमोनहा राइजिं बड'लेण्डनि खौरांगिरि उद्धव दैमारिनि एक्सक्लुबनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। नंगौ बे समाव आं दङ बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि साब डिभिजनाव आइराखि थियेटारनि मोनसे रिहार्सेल हाबाफारि सोलिगासिनो दं। बे समाव आं थियेटारनि बिगुमा फांफुलि गयारीनिफ्राय आं गोबां बाथ्रा मिथिनानै लागोन। गिबियावनो आं मिथिनानै लागोन बे थियेटारा बेसेबां बोसोर जाखो बेनि सायाव आं मिथिनानै लानो नाजागोन। गिबियावनो नोंखौ राइजिं बड'लेण्डनि चेनेलनि जानानै बरायग्रोनानै लानाय जाबाय। थेंक इउ। नोंथांनि जिथु थियेटार बे थियेटारा बेसेबां बोसोर जाखो? देग्लायजों 3 बोसोर जाबाय। 10 बोसोर? 3 बोसोर। औ। 3 बोसोरनि गिबि जागायजेननाय आयदाखौ बबेयाव लानाय जादोंमोन? जोङो गिबि जागायजेननाया जोङो रुपहियाव घरामारियाव लानाय जादोंमोन। नोंथांमोना बै जागायजेननाय समाव रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनाय मोन्दोंमोन? गोबां मोजां मोनदों, रायजो राजाफ्रा गोबां अनसायदों आरो रायजोफोरनि सापर्ट मोननानैनो जों दिनैसिम नैबेसिम आवगायनानै दंफैयो आरो। इयुनाव माबायदि माबा मोनलांगोन, सापर्ट मोनलांगोनखौ सानो? बेखौथ' सम आरो बोथोरासो खिथासिगोन। बे एबार बोसोरनि जिथु नोंथांमोननि जिथु नायजाब, बे नायजाबा गांबेसे आयदाजों जागोन? गांथाम। माबे आयदा? मा नामा जाहैबाय गोहोम, बे आयं पद्मधरनि, ओमफ्राय सिलिंखार सायनासालि, बेयो हालां बर'नि, आरो आंनि लिरनाया जाहैबाय जेथो। बेयाव एक्ट्रेस हिसाबै सोरखौ बाहागो लानाय नुनो मोनगोन? मेन रलखौथ' आंनो लादों देग्लाय, आरो सापर्ट एक्ट्रेसआ जोंना मनिका, ओमफ्राय एक्टरा जाहैबाय ओरै उत्तम दा आरो निजोम दा। बे समाव बबे समाव बेखेवजेननाय जागोन? बेखौ जों दाबो टाइम डेटखौ फिक्स खालामथ'नो हायाखै, नाथाय जों मोजां सम लानानै फिक्स खालामबा मिथिगोन दे। बे समाव नोंथाङा आइराखि थियेटारनि बिगुमा जानानै रायजोफोरखौ माबायदि खावलायनो सानो जे थियेटारनि बागै? रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायसाबो, दिनै आइराखि थियेटारल' नङा, जोंनि हारिमुनि बर' थियेटार जिमान थियेटार दं बेखौ रायजोफोर नायनांगौ, नायनानै आरो अनसायनांगौ। मानो होनोबा जेरैबायदि सिनेमाखौ नायो रायजोफोरा, बिदिनो थिग थियेटारफोरखौबो नायनांगौ, होनबासो सापर्ट बिसोरनिफ्राय मोननानै, रायजोफोरनिफ्राय मोननानै जोंबो थांना थानाय लामाखौ दिन्थिलांनो हागोन आरो। बे समाव नोंथाङा सासे जाखांफु मुंदांखा एक्ट्रेसबो होननानै जों मिथिनो मोन्दों। बे समाव नोंथाङा एक्ट्रेसनि बागैबो माबाफोर फोरमायनो हागोन नामा? एक्ट्रेस माने आंथ' बेसिकेलि फिल्म लाइननिफ्रायनो बिलं खालामो। आं उन्दैनिफ्रायनो फिल्माव जरित्र दङ, बर' फिल्माव। स' आरो दा आरो थियेटाराव हाबबाय, मोननैखौबो आं मोजां मोनो। दा बे समाव नोंथाङा दानि जिथु जाखांफुनाय मोसाखावरि बा रोंगौथि गोनां मोसाग्रा आइजो बा हौवासाफोर दङ, बे समाव नोंथांनि जिथु थियेटार, बे थियेटाराव मायबाफोर खाबु लाफैनो हागोन नामा मोसानाय मुसुरनायनि? औ, थियेटाराव मोसाग्रा आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरखौ जोङो जुदि सोरबा गोसो गुदुंबा निस्सय फैनो हागोन, थियेटाराव मस्ट वेलकाम। नाथाय दा बर्थमान जोंहा बयबो सेलेक्सन जाजोबखाबाय नालाय, दा नांथ'ला आरो। जुदि नेक्स्ट इयारनि थाखाय जुदि सोरबाफोर गोसो गुदुं दंबा निस्सय फैनो हागोन आइराखि थियेटाराव। नंगौ, बे समाव आब'निफ्राय आं गोबां बाथ्राखौ मिथिनानै मोनबाय। बे समाव आं माखासे बिथांमोननि जिथु मेन रलाव थानाय एक्टर, बिनिफ्रायबो आं
माखासे बाथ्राखौ मिथिनानै लानो नाजागोन आरो लोगोसे बर'नि जिथु थियेटार बे थियेटारावनो बाहागो लानानै गोबां समनिफ्राय बाहागो लानानै खामानि मावबाय थानाय पद्मधरजों दङ। आं थियेटाराव 74निफ्राय आगान होजेनदों। बे समाव नोंथाङा बबे थियेटाराव मोनबेसे थियेटाराव थानानै हाबा मावग्रोङो? आङो फार्स्ट थानायानो जाबाय सोरांमन्जु थियेटार, बिनि उनाव निर्माली, लाइमोन, पुर्निमा, सान्दोबावदिया, बारलाम्फा, थिग बेफोरबायदिनो खायसेफोरखौ गोसोआवनो गैलायलांला। जायखिजाया दा बर्थमान आं नै आइराखि थियेटाराव दं आरो। आइराखि थियेटाराव नोंथांनि हाबा मावनायाव खै बोसोर जाखो? आइराखि थियेटाराव आं देग्लायजों 2 बोसोराव दा बर्थमान, थांनाय बोसोराव बोसोरसे आरो नै देग्लाय दा सोलिबायनो दं आरो। 2 बोसोराव आगान होनाय हिसाबै नोंथांमोना रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनाय मोन्दों? दाथ' जों दा 2 बोसोरावथ' मोजां अनसायनायखौनो मोन्दों, खिन्थु देग्लाय बोसोरावबा जोङो माबायदिहाय मोनोथाय देग्लाय बोसोरनि नायजाबफोरासो बेखौ खोथासिगोन आरो। नोंथांमोननि जिथु नायजाब, बे नायजाबाव नोंथांखौबो लिरदों होननानै जों बिगुमानिफ्राय मिथिनो मोन्दों। बे समाव नोंथाङा मबे आयदाखौ लानानै मबे माबाखौ लानानै लिरनाय जादों? दा आंनि नायजाबनियाथ' खायया ओरैबायदि जागोन, आथिखालनि समाजाव जाबायदि दा सोलिदों, जेरैहाय जिनाहारि खालामनाय, जौ जुवा आड्डा मारिनाय, थिग बेफोरबायदि नोगोराव थांनानै गामिनि मानसिफ्रा माबायदि जाहैयो, आलाय सिलायै माबोरै थाहैनो गोनां जायो, बेफोर नोगोराव बिजनेस खालामनो थांनानै आलाय सिलाय जाहैयो, हिन्जावसाफोरखौ दलबदहाय हानजायै होनानै जिनाहारि खालामनाय, गुबुन हादोराव फानहरनो थांनाय, बेफोरनि गेजेराव रायजो राजाफोरनि गेजेराव मा गोहोम खोख्लैयो आरो बे गोहोमखौ बिथांमोना मोजां गोहोम खोख्लैनानै जाहाथे मोजांनि लामायाव लाबोफिननायखौ बे नायजाबा नाजानायखौ आं बुस्थुखौ दैखांदों। नोंथांनि बे सावथुना मा मुंजों दोनजानाय? आं गोहोम मुङै दोनजानाय जादों। गोहोम मुङै दोनजानाय सावथुना रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों? आंथ' सानदों निस्सय थारैनो अनसायथिखौ मोजांखौनो मोनगोन होनना सानदों। बे समाव नोंथांमोना रायजो राजानि अनसायनायजोंनो अरायसम थांनानै थाबोबाय। बे समाव आरो इयुनाव माबायदि थांनानै थालांगोनखौ मिजिंथिदों? इयुनाव थांना थानायाथ' जोंफोरबोथ' बै मोनसे समाव जोंबो बिनिफ्राय दोरोदना फैनांगोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि बैसोखौ लानानै जोंबो थाथेरनो हानाय नङा। उननि जायफोरा फैगोन जेनेरेसन, जायफोर उननि जेनेरेसनफोरा बेफोरखौ नायनांगोन, बिथांमोना नाजानांगोन, बिथांमोनानो हारिमुखौ फोथांनांगोन। लिरनायनिफ्राय, खन्नायनिफ्राय, दामनाय देनायनिफ्राय गासै बुस्थुफोरखौ जेब्लानाखि बिथांमोना नाजानायनि गेजेरजों रायजोनि गेजेराव फोसावथिंगोन, होमब्लाना बै रायजोनि अनसायथिखौ लानानैसो थियेटार मोनसेया दावगालांनो हायो। रायजोनि अनसायथि मोनोबा थियेटारा थियेटार बायदियैनो जिरायना थानांगोन आरो। बे समाव आइराखि थियेटारखौ बिगुमा पामपुलि गयारिया दैदेनबाय दं। बे समाव पामपुलि गयारिनि दैदेननाय आइराखि थियेटारा नोंथांमोननि हाबा मावनायाव मा रोखोमै बिफाव होदों? दा थांनाय बोसोराव आं जा मोन्दों, सिगांनिखौ आं मिथिया। मानो होनोब्ला थांनाय बोसोरनिफ्रायसो आं दं नालाय। थांनाय बोसोराव बिथाङा मोजांखौनो खालामदों। नांगौ बेफोरबायदि नाजानाय, बिथाङा जथेस्थ' नाजानाय दं आरो नाजानायनि गेजेरजों बिथाङा दिनै एसे दावगाबोदों। नाथाय बाथ्राया बेखिनियानो आरो जोंनिया बर' थियेटारनि बिगोमाफ्रा बे थाखा फैसानि आंखाल, जेसेबां नांगौखिनिखौ बिथांमोनाबो होजोबनो हाया। बे हायैनि खेथ्रआवनो जोंनि नांगौ बुस्थुफ्रा थालांनांगौ जायो। होमब्लाना जों रायजोनिफ्राय बाथ्रा खोनासंनो गोनां जायो आरो। आथिखालाव गोबां बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो मोसानाय मुसुरनाय बा हारिमु सिबिनायखौ जों नुबाय थायो। बे समाव नोंथाङा मा फोरमायगोन? आं बेखौनो राजा बा सेंग्रा सिख्लाफोरा आथिखालाव गोबां हारिमु सिबिनो ओंखारदों बा गोबां बिथिङाव मोसानाय मुसुरनाय मुखुब जानानै दं, दामनाय देनाय मुखुब जानानै दं। नोंथाङा सासे राफोद थियेटारनि मावथि हिसाबै बा नोंथाङा सिगां समनिफ्रायनो थियेटाराव हाबा मावबोबाय थानाय हिसाबै बिसोरखौ मा खावलायनो सानो? जेनेबा आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानदों, आथिखालाव जाबादिहाय जोंनि बर' लाइमोनस्रिफ्रा जाबादिहाय दामनाय देनाय खन्नाय मोसानायाव
नारा नाथा ओंखारबोनायखौ जों नुदों, नारा नाथा नाजानायखौ जों नुनो मोन्दों आरो नुबोगासिनोबो दं। माखासे जायगाफ्राव नुबोदों। जोंनि आसाम नाङैनो गासै जायगायावनो जेराव थाङो जों बेयावनो नुबोदों। बिथांमोना ओरैबायदि गोसो होदों गावबा गावनि हारिमुखौ फेहेरनायाव, गावनि जिउखौनो बावसोमदों। बे बावसोमनायफ्रा बिथांमोना जाहाथे जाफुंसार जायो आरो बिथांमोना गोसो होनानै नांथाबो आरो रायजो राजाया बिनि थाखाय मदद होनांगोन। बिथांमोनखौ मदद होब्लासो बिथांमोनाबो दावगालांनो हागोन। रायजो राजाफ्रा जुदि बिथांमोनखौबो जुदि मदद होआ, बिथांमोना माबा मोनसे गोरोन्थि खालामदोंबा आसि दिन्थिना होआब्ला बिथांमोनाबो दावगालांनो खाबुखौ मोननाय नङा। बिथांमोनखौ दावगालांनो थाखाय उत्साह उद्दिपना हाजासे थुलुंगा होयोब्ला बिथांमोना दानि जायफोर लाइमोनसि ओंखारबोदों बिथांमोना दावगानो हायैनि जेबो बाथ्रानो गैया, हागोन आरो सानसे गावखौनो हारिमुनि बिथिङाव सासे राफोद महरगिरि होननानै बिथांमोना सिनायथि होनो हागोन। 3 बोसोराव आगान होजेननाय समनिफ्राय नोंथांमोना थांनाय समफोराव आगान होजेनबोनाय हिसाबै नै दिनै एबार बोसोराव 3 बोसोर आगान आयराखि थियेटारा होबाय। बे समाव सरकारनिफ्राय नोंथांमोना मायबाफोर अनसुंथाइफोर मोननाय जादों नामा? बेखौ सोरबा महरगिरिफ्राबो मोनदों। थांनाय बोसोराव मोननायखौ नुदों। 10,000 ना 15,000